जुरजुबुस्ति फेनफुनानै खालामथारदों बियो आंखौ। थामनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ बिनिबो फंसे बाथ्रा सावरायगोन जोंहा नैबे दा एसटिनि दावराव दावसिया बाद दोनथ'लायबाय बिखिजा माने रंगिनिया रं जाबाय नङा होमबा लोगोफोर रंगिनिया रं जाबाय हाजासे मानसिफोरा हारिखौ फानबाय हाजासे बेलेग गुबुनजों लोगो जानानै हारिखौ फानबाय लोगोसेयै एसटि होबथानायनि गेजेराव बेले बेजे बिनि गेजेराव दा जोंहा सासे बिनानाव रंगिनिया रं जालायबाय आरो माबोरै होनना बुङोब्ला पापु होननाय सासे लोगोआ बेखौ माने अरुणाचलाव लांफादोंमोन जाहैदों ना लांफानानै बै पापुनि मबाइलाव बै माबानिया जोंहा दावहारु होननायनि मबाइल नाम्बारखौ लानानै सेक्स खालामना प्लान खालामनायाव लांनानै लोगोसेयै बिसोरखौ एमारजेन्सि सेक्स खालामदो होनना बुंदों आरो लोगोफोर फेन बख'नानै सेक्स खालामदो होनना बुंदों लोगोसे जाहोना मा सावरायगोन नङा होमबा लोगोफोर दोङो रंगिना बिनानावा 15 बोसोरल' जादों होनना बुंदो दै 15 बोसोरल' जादों होनना बुंदो लोगोसे बिमा दं लोगोसेयै बे पापुआ अरुणाचलाव लांनानै दावहारु नाम्बारखौ होनानै एमारजेन्सि सेक्स खालामदों होनना बुंदों लोगोसे फेन बख'नानै सेक्स खालामदों होनना बुंदों आरोना लोगोफोर ससे भिडिअ क्लिपखौ नायबा मिथिगोन लोगोसे नोङो दा लोगोफोर ससे क्लिप भिडिअ खोन्थाना नायदो दे आंखौ थगायना लांदों अरुणाचलाव पापुआ ओमफ्राय आंखौ जुरजुबुस्ति सेक्स खालामदों ओमफ्राय पापुनि लोगो दावहारुना आंखौ दावहारुआ जुरजुबुस्ति सेक्स खालामदों लांनानै बेना हिन्जाव दंखायो फिसा सानै गोनांहाय हिन्जावा बेंगलराव थायो। माहा लांनाय नोंसोरखौलाय? जोंखौ अरुणाचलाव लांदों बिसोरो आंखौहाय जुरजुबुस्ति सेक्स खालामनानै 500 थाखा फैसा जासिदों बियो आंनो। ओमफ्राय नों जुदि बिनो होआबा बेलाय नोंखौलाय मारै खालामनो हागौमोन? जुरजुबुस्ति फेनफुनानै खालामथारदों बियो आंखौ। नोङा नोंदोलाय मारै कन्टेक्ट जानायमोन बेलाय? आं जेबो मिथिया बिखौ सिनायाबा आङो ओमफ्राय आंनि लोगोआ मिथियोमोन आरोना बे लोगोनिफ्रायसो नाम्बारखौ लानानै बियो आंखौ माबादों ओमफ्राय आंनि लोगोखौसो लिंहरदोंमोन ओमफ्राय आङोहाय लोगोफोरजों थांफादोंमोन लोगोजों। नों मा गामिनि? आङो बैग्रिबारिनि। नोंहा बैसोआलाय बेसेबां? 15। ओमफ्राय बैग्रिबारिनि मा नाम नोंलाय? रंगिना। बबे बैग्रिबारि? गदखाथिनि। गदखाथिनि? नोंनि नामखौ गोसा बुं। रंगिना। रंगिना मा लिरो? नार्जारि। हिन्दु ना खृष्टान? हिन्दु। नों दा दावहारुखौ लादों मिथिबाय? मानो नों नोंसोर उन्दुबाय सेक्स जाबाय माथो? सानै गथ' दंनो ओमफ्राय हिन्जावा बेंगालराव थायो बिसोरो ओमफ्राय जोंखौ जबरदस्ति लांनानै फैसा होनानै खामदों आरोना ओमफ्राय जोंहा न'खराव मामा बाबा आंल'सो दं। मामानि नामालाय मा नाम? मामानि नामा सन्देसुरि बसुमतारी ओमफ्राय बाबानि नामा प्रसेनजित बसुमतारी ओमफ्राय आंनिया टुनि बसुमतारी। नों सिनाया गारालाय मारै थांखो? आङो पापुखौ सिनायखायोमोन ओमफ्राय दावहारुखौबो सिनायामोन आब'। दावहारु बे सिनायाबा मारै उन्दुखो? माने बिसोरो लिंहरदोंमोन ओमफ्राय आं टुनिजों थांबाय आरोना लिंहरनाया। लोगोसे नोंथांमोना भिडिअखौथ' गासिबो नुखाजोब्बायानो जोंहा फारसेखिजा मा जादों बेखिजा माने दावहारुआ दानस्रांजोब्बाय थोरि खनानि बारि खनानि थोरि एसेखौ आरोना हाबा जाखानाय होनना बुंदो हिन्जावा बेंगलराव थायो होनना बुंदो दै पापुनिफ्राय नाम्बारखौ लाबाय लोगोसे एमारजेन्सि सेक्स खालामबाय बेबो मोनसे खामानि नङामोन लोगोफोर जोंहा एसटिनि थाखाय बेखिजा दावरावसो जादों बेयावबो माने सेक्सनि थाखाय दावरावसो जादों बेबो मोनसे खामानि जों बेखौ रायना जेबो लाब गैया लोगोसे दा मा एक्सन लानांगौ दा जों बेखौ जेबो बुंनो थाङा लोगोसे नोंसोर दा उन्दै बैसोखौ जों बुंनो सानो दै दा जोंहा मबाइलनि थ्रुयै जेबो बुंनो हाया लोगोसे दा बेखौ बुंनो सानोखि नों 15 बोसोराव बेफोरबायदि सेक्स गेलेनो हादोंब्ला नों मा सानदों दा गोसोआव सासे बोराय हौवादो नोङो सेक्स खालामनायाथ' बिराद आनलिगेल बाथ्रा जादों लोगोसे बेखौनो बुंनो सानोखि जोंनि बर' गथ'फोरा 15-16 बोसोर जानाय गथ'फोरा ओरैबायदि आजिखालिनि दिनाव ड्राग्स जानाय गान्जा सोबनाय टेटु खालामनाय गोसोम गोसोम ड्रेस गाननाय बेफोरबायदि माने नुयोब्लानो संखिनाय फैयो आजिखालिनि हिन्जावफोरा आजिखालि उन्दैनि गथ'फोरा ट्रेन साइथिं बिरि सोबखुमानाय बियार लोंखुमानाय सोरबा मबाइल नाम्बार लानाय सोरबा ट्रेन साइथिनावनो सेक्स खालामना फैनाय बेफोरखौ जोङो एनि टाइम नुखाजोबखायो आरो जाहाथे बै बिनानावबो बिदिनो जाबाय दंखायोमोन लोगोसे गोसो मिलायियाव 500 रांल' होनायनि थाखाय माने बे बाथ्राखौ माने उल्लेख खालामदो जाहाथे जा बे बिनानाव साननो हागौ बै बुस्थुखौ उल्लेख खालामबानो आं माने एसे फैसा मोनबावगोन बे बाथ्रा नङा नोंबो लासिंसो जागोन जेबो फैसा मोननाय नङा समाजनि थाखाय सेस आनलिगेल जाजोब्बाय मिथिगौ ना बेफोरबायदि नङाब्रा नोंसोरो दिनैसिम अरुणाचलाव थांनानै मानो फिथा फानहैबाय दं दिनैसो फैदो ना आरो नोंनि पापु ना मा होनो हिन्जाव ना हौवा बै मानसिया बेथ' 1 नम्बर लिडार बेफोरखौ माने गोख्रों एक्सन लानांगौ आरो हमनांगौ
बेफोरबायदि माने उन्दै उन्दै गथ'फोरखौ लांखुमानानै 500 थाखानि थाखायनो मालायनि देहा बहायना होनाय उल्था पुल्था सेक्स खालामजानाय सब जिजोबो नोंसोरनिया गम मोनाखै बोराय हौवा आरो दावहारुदो जानाया लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै लोगोफोर आंनि बुंनायफ्राव मोनसे गोरोन्थि बुंखादों आंखौ निमाहा होबानो जाबाय बर' हारिनि फिसा होननानै बर' हारि जिउखौ जाथों